हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरोबाव लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। रायजोफोर आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो नागिरनाया नैबेसो जे जोंहा थांनाय एमपि इलेक्सनावहाय दरं उदालगुरि बियाबनिफ्राय जोंनि बिजेपिनिफ्राय देरहालांनाय अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादजों मदद होजानानै देरहालांनाय दिलीप शइकिया बिथाङा थांनाय मैया दाख्लिफोरनि समावहाय जे पार्लियामेन्टआव माखासे बाथ्रा बुंदों। दा बे बाथ्रा बुंनाया बै सिगां समावहाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि लुबैनाय जाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सार बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआर एकर्डनि माखासे मावफुंनांगौ दफाफोरनि सार्थआवहाय बिजेपिनि बिजाथि जोंहा दिलीप शइकिया बिथांनो भट होनांगौ होननानै। दा बेवहाय बिथाङा दिनैनि समाव पार्लियामेन्टआव मा बुंखो मा बुंहैदिया आरो लोगोसे बिथाङा थारैनो जोंनि बर' हारिनि सोमोन्दै माबा फंसे बाथ्रा बुंहैदों नामा बा बिथाङा जोंनि जे बिटिआर एकर्डनि जायफोर मावफुंजायै दफाफोर बिनि सायाव माबाफोर बाथ्रा बुंहैदों नामा फै जों एसेब्लाबो बिथांनि पार्लियामेन्टआव रायज्लायनायखौ खोनासंनि। जो कॉन्स्टिट्यूएंसी है दरंग उदालगुरी, वो दरंग उदालगुरी के सभी हमारे जो वोटर्स है आज इस सदन के माध्यम से मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ। सभापति महोदय, कल सुबह से मैंने धन्यवाद प्रस्ताव पर सभी आदरणीय सांसदों का वक्तव्य सुना, विशेष करके एलओपी राहुल गांधी जी का वक्तव्य सुना। आज सुबह समाजवादी पार्टी के अध्यक्ष अखिलेश यादव जी को सुना, अभी वेणुगोपाल जी को सुन रहा था। ये लोग जो आरोप लगाते हैं माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, भाजपा सरकार संविधान को खतरे में डाल रहा है, देश के कानून व्यवस्था को खत्म कर रहे हैं, मैं उनको यह दिलाना चाहता हूं। सभापति महोदय, मैं पहले तो राहुल गांधी जी जो लीडर ऑफ द ऑपोजिशन है उनसे विनम्रतापूर्वक एक निवेदन करना चाहता हूं। 140 करोड़ भारतवासियों से 3 कारणों के लिए वो क्षमा याचना चाहिए, क्षमा मांगना चाहिए। पहला कारण है काल जो उन्होंने उनका उद्बोधन में जो विषय बताया है, जो प्राचीन भारत के सभ्यता संस्कृति को उन्होंने जो अपमानित किया है, हिंदुत्व, हिंदू और सनातन को जिस प्रकार ने उन्होंने समालोचना की है, ये हिंदू है तो भारत में ये भारतवर्ष धर्मनिरपेक्ष है, हिंदू का मेजॉरिटी है तो भारतवर्ष आज इस गणतंत्र के इस बड़े सबसे बड़े जो गणतंत्र है इस विश्व में, इस गणतंत्र को जो मूलभूत विचार है उसको आगे बढ़ा करके ले जा रहा है। तो राहुल गांधी जी ना हिंदू है ना कुछ अलग धर्म का है, ये जनता, देश का जनता उनको सवाल करते हैं उसका ओरिजिन क्या है, वो भूल जाते हैं। ये सनातन संस्कृति, ये भारत के ये जो विरासत है, ये भारत का विरासत ही विश्व में हमारे पहचान है। सभापति महोदय, प्लीज
आज नॉर्थ ईस्ट में जोड़ने को काम कम्युनिकेशन से लेकर इंफ्रास्ट्रक्चर से लेकर कनेक्टिविटी से लेकर के अगर किसी सरकार ने जोड़ने का काम किया है, नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में बीजेपी सरकार ने जोड़ने का काम किया है। रेल नेटवर्क से, एयर नेटवर्क से, रोड नेटवर्क से, इंटरनेट से अगर किसी ने नॉर्थ ईस्ट को जोड़ा है, नरेंद्र मोदी जी ने जोड़ा है। नरेंद्र मोदी जी ने काफी पुण्य का भी काम किया है। नरेंद्र मोदी जी ने काफी पुण्य का काम किया है। नरेंद्र मोदी जी देश के गरीब लोगों को अन्न दान किया है, देश के गरीब लोगों को जल दान किया है, देश के गरीब लोगों को उनका घर जो है हाउस उसको दान किया है। कृपया समाप्त करें। एक अच्छा काम नरेंद्र मोदी जी और किया है, कांग्रेस को नॉर्थ ईस्ट का सफाया किया है। तो रायजोफोर नोंथांमोनहा दिनैनि समावहाय नुनायजों लोगोसे खोनाबायबो जे जोंहा दरं उदालगुरि बियाबनिफ्राय बिजेपिनि जानानै देरहालांनाय जे दिलीप सयखिया एमपि बिथांनि बाथ्रा बा भाषण बा माखासे स्पिच होनायफोरखौ नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा? थारैनो बेखौ नुनानै नोंथांमोना मा सानदों बा नोंथांमोना मा बुजिदों? आं सानदों माने बिथांनि सायाव जे जाय आसाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायावहाय माने बयबो बर' सुबुंनि अनगायैबो गुबुन सुबुंफ्राबो गुबुन हारिनि सुबुंफ्राबो हयथ' बिथांनो भट होदोंमोन आरो देरहाहोदोंमोन। दिनै मेन जोंनि थांखि आरो उद्देश्यआ मामोन बिथांखौ देरहाहोनायनि बा सापर्ट होनायनिया बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सापर्ट होनाया। दा बेनो जोंहा थांनाय बारावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा बुंदोंमोन जे जोङो बिटिआर एकर्डनि जे जायफोर दफाफोरा इमप्लिमेन्ट जायाखै बा मावफुं जायाखै बेफोरखौ मावफुंनायनि सार्थआवहाय जोङो दिलीप सयखिया जाय बिजेपिनि केन्डिडेट जों बेखौ मदद होथारनांगोन। दा बे मथैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियैनो माने दुलाराय जोंनि बर' माहारियानो दरं उदालगुरि बियाबनि जायफोर जोंनि सुबुंफोर बिथांमोना भट होनानै बिथांखौ देरहासार खालामहरदों। नाथाय साननांगौ बा बुंनांगौ बाथ्राया नैबेसो रायजोफोर जे बिथाङा थारैनो जोंनि बे आद्रा थानाय जायफोर दफाफोर बा बिटिआर एकर्डनि जायफोर मावफुंजायै दफाफोर बेयो थारैनो बिथांनि दारै मावफुंजागोन बा बिथांनि दारै माखासे खामानिफ्रा साक्सेस जागोन ना। दा बेसो साननो गोनाङा। बाट आं नैबे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों माने आं गावखौनो बिथांनि सायाव फोथायनायखौ मोननो हायाखै। मानोना बिथाङा जे जोंनि बर'नि जानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंगोन आं बेखौ माब्लाबाबो साननो हायाखै। दिनैनि समाव बिथाङा जुदि बेफोरनि खामानिखौ मावफुंनो थाखाय जुदि बिबान लाथारदोंमोनब्ला बे फार्स्ट पार्लियामेन्ट सेसनावनो बिथाङा माखासे जोंनि बिटिआरनि समस्याफोरखौ बुंनांगौ बा मावफुंजायै जायफोर दफाफोर दंमोन बेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय बिथाङा माखासे बुंफोरथि होगौमोन। नाथाय जों नुनो मोनाखै। दा बेखायनो आं बुंगोन माने आं माब्लाबाबो बिथांनि सायाव फोथायनायखौ लानो हायाखै रायजोफोर। तो नोंथांमोना मा सानो बिनि सायावहाय? दा बेनिफ्राय गुबै मोनसे बाथ्राया बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै दिनै जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनहा बा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोनहा माने भटखौ होबाय आरो देरहाहोबाय आरो लोगोसे हारि धोरोम राव बासियालासिनो बिथांखौ देरहाहोदों जाथिनि माखासे सार्थखौ लानानै। नाथाय जों दिनैनि समाव नुबाय बिथाङा थांनानै पार्लियामेन्टआव मा रायज्लायहैखो? धर्मनिसो खोथा रायज्लायहैबाय नङा होमबा? बिथाङा धर्मनिसो बाथ्रा रायज्लायहैबाय। तो अब्ला साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोन आइ आफा बिदा फंबाय बयबो जे जोङो बर' हारिया दिनै बुंनो थाङोब्ला मोनसेल' धर्म गैया। दिनै ख्रिस्टान दङ आरो हिन्दु दङ। दा बिनि गेजेरावहाय सोरबा ख्रिस्टाना मालायखि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव भट होआखैमोन। दा बे सोंथिया बे। नाथाय दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय जे देरहानानै थांनायनि उनाव बिथाङा मा बाथ्रा रायज्लायहैखो?
दा बेसो साननो गोनां बाथ्राया। दा बिनि गासै गिदिं गिदा दायनिगिरिया सोर जागोन? आंना सोंथिया बेसो जागोन। थारैनो दिनै दुसि जानाय बुंजानायनि लामायाव फैयाखैथ' जोंहा दिपेन बर' सार बिथाङा बा दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेसो रायजोफोर। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों सावरायबाय आरो आं बेखौनो जोबथारनायाव बुंबाय दिलीप सयखियानि सायाव I never believe। आं माब्लाबाबो फोथायनो हाया। बे आंनि पार्सनेल थिंकिं बा पार्सनेल आं मोन्दांथि आरोखि। थ' रायजोफोर आं भिडिअखौ बेखिनिखौनो नोंथांमोनजों सावरायनो होननानै लाबोदोंमोन। स' भिडिअआ गोलाव जाबाय। थेंक इउ फर वाचिं। जय बर'